मानगोनां आंनि रादाबगिरि रायजो राजानिसिम आं खावलायनाय फैयो। जों दिनै जोंथ' गावाखै जोङो दिनै BJP आवनो दायो जोङो दङ। BJP नि जानानै जों खामानि मावगासिनो दं। जोंखौ रायजो राजानि मेगननि सिगाङाव जोंखौ बुंनो हागौ कंग्रेसआव थांदो होननानै। जों कंग्रेसआव जोङो थांनाय जायाखै। जों BJP नि जानानै जोङो मावगासिनो दं। जोंखौ रायजो राजानि सिगाङाव मेगन खोबथेनानै जोंखौ कंग्रेसआव थांदो होननानै जोंखौ बिदि साननाङा। जों थाङाखै। आरोबाव मानसिफोरा खि बुंदो कंग्रेसआव थांबासो NDFB नि स्टेटमेन्टखौ मावना होगोन आरोबाव लोगोसे साख्रि मोनगोन, साख्रिखौ मावना होगोन। बेखौथ' बि नंखाय राव इयो। मोनसे कंग्रेसआव पलिटिकेलाव थांबासो मावनानै होजोबगोन बि मालाबाबो जानो हाया। लोगोसे बि पलिटिकेलनि बाजेटआव जोंनि माखासे जेसेबांखि NDFB आफाद दङ बिनो जोंनो पलिटिकेला सुफुंनानै होजोबनो हाया। मालाबाबो इयो गोलाव समहालागै जाफुंनो हाया। आरो जोङो नै बिसायख'थियाव जोङो BJP आव जोङो देरहाखागोन। जों 114 नं जों जनाय समस्थियाव जों देरहाखागोन। जोंजों लोगोसे आइजो अनसाय आफाद दङ, UPPO दङ, जोंजों लोगोसे जोंनि बे NDFB जोंजों थाफानाय माखासे जोंजों गथ'फोर दङ, लोगोसे TMPK दङ, MMK दङ, लोगोसे गोबां जोंनाव माखासे आफाद दङ। बिसोरजों जोंनाव ट्राइबेलखौ लानानै जोंहा देरहाखागोन। जोंनाव मिसिं आफादानो जोंनाव बैसां एबा मिसिं आफादा जोंनाव लोगोसे 1L20 जोंनाव भटार्स दंखायो। लोगोसे जोंनियाव बर'आव 35 जोंनाव 35,000 जोंनाव भटार्स दंखायो। लोगोसे जोंनाव दंबो सुनुवाल दङ, सुनुवाल कसारि, लोगोसे आरोबाव टिवा दङ, राभा दङ। जोङो बेफोरजों जोङो ट्राइबेलजों जोंनाव माखासे जों देरहानाय दंखायो। आरो जोंनाव इयाय मोनब्रै फेक्सनाव जोंनाव मोनथाम फेक्सना जोंनाव दंफैखायो। मोनसेल' फेक्सनजों देरहाखागोन ना इयो मालाबाबो इयो जाफुंनो हाया। जों देरहानायावनो जों दं दायो। जोंनिसिम बुंनाया जोंनाव मानगोनां मिनिस्टार सार जोंनि खाथिनिनो जोंना बिखौ सासेल' जोंना इयो अन्थाव बाथाव जोंना सासेल' आगोमा जोंना बि सारा जोंना मिनिस्टार सारा जोंना BKC खौबो लाबाय, BKWC खौ लाबाय। बिखौ जोंना सनमान खालामनांगोन। माखासे जेरावबो जोंना आखा फाखा क्वालिफाइड दङ, माखासे मान गोनां। बिखौ लानानै जों दिनै बे गोरों मानसिखौ जोङो मान सनमान खालामनांगोन। आरोबाव जों बिनि सनमानखौ लाखिनांगोन। जों दिनै रां रुफानि थाखाय जों फैयाखै। बिनि जों सनमानखौ लाखिनो जोङो BKWC नि जों सनमानखौ लाखिनो थाखाय जोङो BJP आव जों जुगदान जों होदों। जोङो BJP आव जोङो जुगदाननि थाखाय जों नेनानै दं। जोङो रां थाखा फैसा जों नाङा। जोंखौथ' सनमान होदों। सनमान होआखै नङा, जों होदों। जोंनि मोननायाव जों होदों। जोङो मिसाखौ जोङो नंखाय रावखौ जोङो बुंनानै जेबो माने जोंनाव ओंथि फैनाय नङा माने। बिदिथ' जोङो थाङाखै। आरो आङो डिस्ट्रिक्टनि आं एडभाइजार आंखौ काउन्सिलनिफ्राय आंखौ दानानै गालांदो। आं धेमाजि डिस्ट्रिक्टनि आं एडभाइजार एसनि बायदि जानानै बुंदों। आंनि मेगनावथ' आं थांनायबो नुवाखै। आंनावबो सोंहराखैबो आरो आं थांनायबो नुवाखै। आङो थाङैखौ आरोबाव रायजोनि सिगाङाव थांदो होननानै गावजों थांजोब्बाय होननानै बिदि मिथियै मानसिफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायनो साननाङा। बेखौ आं मोजां मोना। जों थाङाखै। जों कंग्रेसआव मालाबाबो जोङो भट होआ। जों भटखौ जों थुआ। जों भारतीय जनता पार्टी बे जों थागोन। अरायबो जों मावनानै जों जागोन। आरोबाव कंग्रेसआव थांबानोखि स्टेटमेन्टखौ मोनगोन आरो साख्रि बे मालाबाबो जानो हाया। पलिटिकेला सुंख'नो मालाबाबो बे हाया। आं 24 हेडलाइनसिम साबायखर होयो बे खोथाखौ सोंनायनि थाखाय। दिनै हाग्रायाव थांफिननायनि खोथाखौ बुङोब्ला जोंहा कासार बिथाङा
लासिं सिं खोथा मोनसे आङो मोनदों आरो जोंनि बे जोंहा जिथुनाखि जोंनि दिनै बेयाव बहुत माने समयसाखौ बियो दिनै गाज्रि खालामदों होननानै आं बुंदों। जेनेबा ओरैबायदि जादों दे जोंहा जे कासारा आं बेखौ बुंजानो बादोंमोन सब खोथाखौ कासारा जोंहा बिथाङा बुंबाबो मोजां मोनगौमोन। बे दिनै हाग्रानि खोथाखौ बुंनायनि थाखाय आंनि बिखाया बहुत गावदों आरो बेजों बियो राजनितिक गेलेनाङा। मानसिनि जिउआ ओरैनो नङा खोथाफोरा ओरैनो जेबोआनो गैखाथारला आं जिबायदि नुदों बेनाव खोथा जेबो गैला। दिनै बिमा माहारिया देग देग दिनाहारि जालांबाय खि ओंखारलायनाय गाजाबाय सोरबा नाङा फाङा बुजाबाय जेलाव सोजाबाय। दिनै बेफोरखौ आरो कासारा माने बोखांफिनबावनो नागिरदों बादि आं नुहुरदों। आरो पलिसि राजनितिफोराव किसुमान जोंनि बे जिउनि जारिमिनखौ बाराद्राय गोख्रोङै बुंना होननानै आं बिथांखौ सानो आरो पलिटिक्सखौ बिथाङा गेलेयोबा गेलेथों आरो बिथांजोंथ' रावबो मानसियाबोथ' एसेग्राब थांखायाखै आं बेखौ मिथिदों। गावहासो माने दाख्लै लिडार स्टेपाव दानाय समाव जिथुनाखि बियो भटखौ मोनबाय नालाय लिडारखौ दाबाय नालाय बे सिस्टेमाव बेजों खावसे ओरैनो 10-12 जनसो थांनानै दंहैयो आरो बिथांजों जों केम्पिंआव नुदों। गारि गंसेयाव 10 जनल'सो थायो बेजों गारि गंसेयाव 10 जनल'सो केम्पिं खालामगासिनो दं आरो बेनाव बुरजा मानसि थायोबाथ' बिराद मानसिजों थांफागौमोन। दिनैथ' 10 जननि दं गैया आरो बे गारि फिसाया 10 जना बहुद खस्थ' जायो। दिनैथ' जोङो आफादनि थ्रुयै जोङो ओंखारनो बादोंमोन खिन्थु जोङो दिनै कासारनि जिथुनाखि किसुमान सभाब चरित्रखौ नुनानै जोङो ओंखारनांगौ जादों। दिनै जोंहा मानाव गेदेर जोंहा मिनिस्टार सारा दिनै जोंखौथ' जिबायदि अनबोदों जों बेखौ कासारा बुंदों दिनै गावखौ अननांगौ होननानै जों दिनै मिनिस्टार सारनि बाख्नायनायखौ जों सानसेबो जों बुंफेराखै। दिनै जोंखौ मोनसे मिटिं खालामोबा जोंखौ गोदो जोङो साइकेलजों आथिंजों थांनांगौमोन मोनसे मिटिङाव दिनै जोंखौ मिनिस्टार सारा जोंखौ दिनै मोनसे न'निफ्राय गारि होनानै मटर होनानै आरो मिटिंखौ सियार मोजाङाव जिरायहोनानै दिनै जोंखौ ओरैबायदि ओंखाम खुरनानै जाहोबावो आरो जोंखौ आरो समाजाव फरायनायनिफ्राय मानिफ्राय गासिबो बिजोंखौनो बिसोरो नायबिजिरनायखौ आं नुदों। गाज्रिथ' समाजथ' जेबो मावाखै बेयाव आरो होननोबो जेबो गैया। दिनै आफादनि मोनथाय मोननो गैया बेखौ जोङो मिनिस्टार सारखौ लानानै जोङो गाज्रि रायोब्ला जोंहा लासिं सिंनि खोथा फैयो। जोंनि बर' समाजनि दिनै जाखांफुनाय जोंहा मान सनमान सानजारि नोगोराव जोङो दिनै सासे जोंहा मोजां सिफ मोनदों जों बाख्नायजाथाव बे खोथाखौ। मेसेजआ बेनो दिनै सासे मोजां खामानि मोननो गोनांबा रोंगौथि नांगौ आरो जौगाथि मोनसे लेभेलाव बुंनो थाङोबा गिदिर लेभेल नांगौ। बेखायनो आं बेखौनो बुङो जोंहा दा गेदेर लेभेलनि थाखाय जोंहा दा जेबो गैथ'वा। नै दासो जोंहा फरजायाव फैदों आरो बारा गोबाव जायाखै जों बेखौ नेथ'नो हानांगौमोन। दा जिथुनाखि जोंहा बे फरजायाव फैगासिनो दं जों बे फरजासिम जोङो जुदि बोसोरनै बोसोरथामखौ जों जुदि नेनानै वेट खालामनानै जों जुदि मोजां जोंनिसिम जों नायनाय मोनब्ला माबा मोनसे निस्सय जागौमोन। एसे गोबावानो थाबोखाबाय आरो नुबोखादों नै दिनै डेभेलपमेन्टआ बेसेसिम गोदोनिफ्राय जाबोगासिनो दं। जोंहा गोदो नांलाय खमलायनिफ्राय जिथु आफाद माहारिनिफ्राय हाथियार लानाय आफादनिफ्राय दिनै सरकारा बिजेपि सरकारा प्लेन मोजां समानै गासिबो उन्दै गेदेर समानै था होननानै दिनै बिजेपि सरकारा मोनसे मेसेज मोजां लाबोनानै दिनै मिलायनाय सुक्ति होदोंमोन। खिन्थु दिनै जों बेलेग बाहेरनि खोथाखौ जों बुंनो साना। जोंहा दिनै बेयाव राजनितिकआ आरो कासार बिथाङा जोंहा दिनै बेबायदि सिस्टेमखौ लाबोफिननोखौ नुहुरदों आरो आं बिथांखौ आं सानो पलिटिक्सखौ गेले मोजाङैनो
आं बिनिसिम बेखौनो बुङो जाहाथे सोरबा सासे लाइमोन फरायफुनाय गथ'खौ जाहाथे भेरिफिकेसन फैबानो जे मेन NDFB थार होननानै सासे हाग्रायाव दैदेनलांनो दाजाथों बेखौ आं रोजा रोजा बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं माने बिथांखौ माबा हरो खावलायहरो। आं बेखौनो बुंनो सानो जे जों एक्स NDFB हिसाबै दिरेनगढ़निफ्राय जानानै आं बुंनो सानो फंनैसो जिथु कासारा जिबायदि खोथा बुंदों गासिबो नंखाय आरो बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे बिनि गोदै रावाव जाहाथे गोजावनाङा आं बेखौनो खावलायो। बयबो जों खौसेनो गासिबो दंजोबो जाहाथे जों गावस्रायाखै। आं बेखौनो बुंनो सानो दि गासैबो रायजो राजाफ्रा जों BJP गभर्नमेन्टखौ जों सापर्ट खालामनांगोन आं बेखौनो खावलायो। जों थाफानानैथ' खामानि मावनाया जाहैबाय माखासे राजनितिनि बेलायाव मावो बयबो मावनो हायो बेखौ। कासारनि बुंनाया एक्सुवेलि रं जादों जाहाथे बेफोरबायदि बुंनाङामोन माखासे गावजों जाहाथे सापर्ट हिसाबै गाव जाहाथे जोंनि एक्स NDFBखौ गाव खावलायनाङामोन बेनो बुंनाया रं जादों।